हेल' खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय नोंथांमोननो आं दिनै ओरैबायदि माबा मोनसे खोन्थानो नागिरदों जे माबा मोनसे माने जेनेबा लकेशनखौ बोरै नायो एबा बोरै शेयार खालामो नोंथांमोना जोबनानै नाय आं लकेशन बुंनाय लोगो लोगो लकेशनखौ बयबो नायनो रोङो बे नङा माने गोबां मानसियानो दासिमबो WhatsAppआव गावनि कारेन्ट लकेशनखौ माबोरै लोगोनो हरो बेखौ गोबाङानो मिथिया आरो जाय बिथांमोना मिथिखायो अन्नानै बिथांमोना गाज्रि कमेन्ट दाहो एबा जाय मोनथियो बिथांमोननि थाखाय जोबोर इम्पर्टेन्ट बियो दा बे लकेशन नायनाया बिराद इम्पर्टेन्ट जानानै फैबाय गोदोनिफ्राय दङ नाथाय गोबां मानसिया नोंथाङा बबाव दङ आन्दायलायोबा नोंथांनि लकेशनखौ हर अब्लाबो खोन्थानो रोङा बेखौबा मा नाम लिरो बे जायगानि नामखौबा मा लिरो बेबायदिसो होनबाय थायो माने आन्दायो आरो मानसिफ्रा जेनेबा नोंथाङा अबेबा गोदान जायगा गुवाहाटियाव नोंनि बा अबेबा मोनसे जायगा टाउनाव बा दिल्ली मुम्बाइआव दंहैयो नोंथाङा ओमफ्राय बे नोंथांनि जेनेबा जायगाखौ लकेशनखौ माबानो जेनेबा खोन्थाहरनो रोङासै मा जायगा एक्जेक्टलि अब्ला नोंथाङा WhatsAppजों नों जे जायगायाव दं बेखौ माने नोंनि लोगोनो शेयार खालामना हरनो हायो बहा दङ नोङो बेखौ बिनि सोमोन्दै आं खोन्थागोन नोंथांमोन दायो नायदो नै जेनेबा बे सार्टआव थांबाय नोंथाङा सोरनो हरनो सेलेक्ट खालामदो साप'ज आं आदा राजुआ आंनि रुमाव फैगासिनो दं बियो जेनेबा आङो जेनेबा दिल्लीयाव थायो एग्जाम्पल बियो आंनि रुमखौ नुवाखै एबा लकेशनखौबो आंबो खोन्थाहरनो रोङा बियो एक्जेक्टै जेनेबा आंबो मा जायगा होनो बेखौ जेनेबा बे बहुथ जाब बिराद बिल्डिं थायो न' थायोना गिदिर गिदिर जायगायाव ओमफ्राय लकेशनफ्राबो एक्जेक्ट थाया बेखायनो मा नोंनि एक्जेक्ट जायगा नों जेराव दं बेहायनो जेनेबा बे लकेशना खोन्थाहरगोन आरो सार्टआव थांबाय जेनेबा नोंनि लोगोनो नों हरनोब्ला बिनि नामाव थुदो आरो जेनेबा नै आदा राजुनो आं हरनोसै बेवहाय हरनाय लोगो लोगो नैबेहाय मोनसे नै नों जेब्ला फटक मा हरो बेयाव थुदो बाव थांदो नै थांनानै मा ओंखारदों डकुमेन्ट्स ओंखारदों केमेरा ओंखारदों गेलारि ओंखारदों अडिअ ओंखारदों लकेशन ओंखारदों कन्टेक्ट ओंखारदों नोंथाङा डकुमेन्ट्स हरनोबा नै डकुमेन्ट्स हरनो हागोन केमेरा खेबनानै डाइरेक्ट हरनो हागोन गेलारि फाइल माबा भिडिअ माबा हरनो हागोन अडिअ हरनो हागोन आरो कन्टेक्ट नाम्बार हरनो हागोन नाथाय लकेशन दंखायो नै बेवहाय बे लकेशनाव थुदो लकेशनाव थुनाय लोगो लोगो नोंथां मा ओंखारगोन नै नोंथांनि कारेन्ट लकेशन सेन्ड इउर कारेन्ट लकेशन नोंथाङा बबे जायगायाव दङ बेवहायनो कारेन्ट लकेशना नुजागोन आरो जेनेबा आंना दा माबा नालाय मा होनो डाटाया अफ जादों सरि बेयाव थांनानै न' प्लेस फाउन्ड जादों ओमफ्राय बेवहाय थाङोब्ला माने नोंनि कारेन्ट लकेशनखौ नै हरनो हाबाय नै सेन्ड खालामदो आं डाटा अन खालामाखै दे डाटाया मोजां नाङाखै होननानै नै थांबाय नै बे आंनि कारेन्ट लकेशना माने बैनाव सहैबाय आरो ओमफ्राय बियो आं अबाव दं बेखौ बे डाइरेक्ट फैनो हासिगोन ना सोंनांगौ ना मानांगौ लामायाव सोंनांला जेबो सोंनांला आरो अबाव दङ बियो डाइरेक्टलि माने लकेशना खोन्थाखासिगोन आरो बेजों फैनो हासिगोन आरो बेखायनो लोगो नोंथांमोना आन्दायनो नाङा WhatsAppजों लकेशनखौ नोंथांनि एक्जेक्ट लकेशनखौ बोरै हरो होमबा बेबायदि हर नोंथांमोना जेखि जायगायाव बेराया मानो बेबायदि हरोब्ला माने नोंथांमोना आन्दायलायनाय नङा आरो गोजोननाय थाबाय नोंथांमोन नायनानै नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक खालामना होबानो जाबाय अननानै आरो जायफोरा मिन्थिखानायमोन बिथांमोनाथ' नायाब्लाबो जायो नाथाय जाय बिथांमोना आंनि इउटुब चेनेलाव गोदानमोन अननानै साबस्क्राइब खालामना हो आंनि इउटुब चेनेलखौ जाहाथे गोदान भिडिअफोर खालामनो आंबो गोसो जायो एबा लुगैयो नोंथांमोननि थाखाय गोजोननाय थाबाय नोंथांमोन खुलुमबाय।